एब्राबलि नंखाय खोथाखौनो प्लेस खालामनो सेस्था खालामनाया बे अमरसिंह बायदि साननो रोङि सासे थार्ड क्लास माने आरो नेर' माइन्डेड मानसियासो बे खोथाखौ रायलायनो हायो आरो बेराफारसेथिं दावराव देख्रेब बिथाङा अराय गोदो समनिफ्रायनो गोबां सम जोंनि हारिखौ सावनायनि माने नेगेटिभ रलखौ बिथाङानो लाबोदों। अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब मोन बायदियानो दिनैनि दिनाव बिटिआर एरियायाव गोबां गुबुंले समस्याखौ लाबोदों बा बिथांमोन बायदिनि मुंखौ लाथावजायै होननानै सोंखारि जाथावना दङ। दा निश्चय नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टखौ नुनानै एसेबाबो बुजि मोनदों लोगोफोर नङा होमबा? लोगोफोर दिनै आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ इम्परटेन्ट सानना लानानै जोबजासिम नायलांगोन आरो जाहाथे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना खनसे लाइक खालामहरगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दिनै जोङो दिनैनि भिडिअखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि नायना लानानै बा बुजिनानै जोङो गाव माबाफोर आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालाङोबा निश्चय अनलायनानै जोङो गावजों गाव निमाहा होलायगोन आरो सुद्रायलायगोन होननानै जोङो मिजिंथिहरनाय थाबाय। गासै आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो अननानै दिनै गोसो होनानै नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै ला आरो बुजिनानै लायो जेन जोबथारनायाव जोंनि बर' समस्या माबोरैहाय जानानै थांगासिनो दं आरो बबेथिं जानानै थांगासिनो दं। निश्चय नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टनि सोमोन्दै निश्चय नुनो थांगासिनो दङ लासैनो। दा बेनि सिगां आं माखासे खोथाखौ बुंनो सानदों। जोङो थारैनो बर' समाजाव गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि एबा नांलाय खमलाय जालायबाय थासिनो नामा? आरो बिनि गेजेराव दावराव देख्रेब आरो अमरसिंह ब्रह्म मोना जोंनि बे आसामखौ अर्थात बिटिआर एरियाखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनो गोनां जानानै फैसिगोन नामा? बिथांमोनखौ गोबां वार्निंनि गेजेरजों बा हुमखिनि गेजेरजों बिथांमोनखौ गोबां वार्निं बा खोथाबो हरखाबाय। दिनैनि दिनाव बिथांमोना थेवब्लाबो माने हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय माखासे बारहावा गुंग्ले खालामनाय हुदाखौ मानो गारनो हायाखै आरो मा दङ बिथांमोननि बिथोरिया बाथ्राफ्रा नोंथांमोना निश्चय नायनानै बुजि मोनगोन मिथि मोनगोन। आरो दिनै जोंहा मानि खालाव होनना बुङोब्ला आजिखालि बे समाव माने राजनितिकनि दोहौआ एबा पलिटिकेलनि दोहौआ गोबां जानानै फैगासिनो दङ। बेखायनो आरो जोङो बेखौनो आसा खालामो जे जोङो जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो गावजों गाव दावराव दावसि जालायालासे बा जेबो दुमदाखार खालामलायालासिनो जोङो मोजां इलेक्सनखौ होनानै थाङो। बेफोरबायदिनो जोङो गोबां नुबोगासिनो दङ। जोङो थांनाय बारनिफ्रायनो 2016 सननिफ्रायनो जोङो गावजों गाव दावराव दावसि जालायनाय आरो नांलाय खमलायजों बुलाय सुलाय खालामलायनायजों गोबां मानसिया जखम आघात जाबोगासिनो दङ। आरो बै जि समाव हाग्रामा महिलारिया बिटिसि सरकारखौ सालायगासिनो दंमोन अब्ला बे समावबो गोबां मानसिया इलेक्सननि समाव जिउ गारनो गोनां जादों। किसुमाना बुलायनायनि उनाव सानसे साननै थानानै थैलांनो गोनां जादों। दा बेफोरनि दायनिगिरिया निश्चय हाग्रामा महिलारि होननानै जों सानहरथावना जायो। आरो थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिनि समाव जेरैबायदि जादों दा फैबाय थानाय बिटिआर सरकारनि सायाव जाहाथे बेफोरबायदि दाजाथों आरो जानोबो नाङा होननानैसो जोङो रिकुवेस्ट खालामहरो। मानो होनोबा जोङो गावजों गाव बर'जों बर' गोरोबलायनानै जोङो सानैजों सासे जालायनानै जोङो न'खर गंसेनो जानानै आसामावनो एबा बिटिआरावनो थादों जेला जोङो ज' जालायनानै खौसेयैनो जोङो सोरखौ देरहाहोनो सेलेक्सन खालामनानै जोङो गावबा गाव देरहाहोलायबानो जाबाय। दा बिनि बेलायाव बिसोर जोङो इलेक्सनखौ लानानै बा इलेक्सननि दान्दिसे समनि थाखाय पावारखौ लानानै बा लालसाखौ लानानै जोङो गावजों गाव एथ'ग्राब इनाय खालामलायबाय थानो नाङा। जाय हक दावराव देख्रेब बिथांमोनाबो अमरसिंह बिथांमोनाबो एसेग्राब माने नंथारै खोथाफोरखौ बांद्राय बुंबाय थानो नाङा। नोंथांमोनाबो माने माखासे खोथा बुंनायफ्रा सिमा लिमिट बारगासिनो दङ। बेनि खारनाव बिथांमोनाबो नोंथांमोन बायदिखौ माने वार्निं होनो गोनां जादों। नोंथांमोना जिथु लाइन बायदि रुल्स बायदि जिथु बिथांमोनखौ बुंबाय थायोब्ला बिथांमोनाबो एसेबां माने खर' सानांगौ गोनांथि गैयामोन। नोंथांमोना हनै माबा जोबथिंनांगौ जोबदावनांगौ होनलायलायदों सासे बर' सुबुंखौ बा सासे बर'नि मानगोनां मेलेमजिबि सुबुंखौ अर्थात दिपेन बर' बिथांमोनखौ बेफोरबायदि खोथा बुङोब्लाथ' बयबाबो एसेबाबो दुखु मोनखागोन बा गोसोआव एसेबाबो आघात नांहैखागोन। जाय हक नोंथांमोनखौबो जोङो जुदि बेफोरबायदि बुङोब्ला बा सोरबा एबसुनि मानसिया नोंथांमोनखौबो दिनै जोबथिंनांगौ सौथिंनांगौ होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो दुखु मोनगोन। बेबायदिनो जोङो लासै जोंनि दावराव दावसिया बारानिफ्राय बारा जानानै आरो गावजों गाव जोङो बेफोरबायदिनो थैलायनायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बे जाबोगासिनो दङ। बेखायनो जोङो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जालायनाया मोजां होननानैसो आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरो जेन नोंथांमोनहा गावजों गाव बेफोरबायदि दावराव दावसि खालामालासिनो आरो नोंथांमोनहा दावराव दावसि जानाय माने नोंथांमोनजों साइडआव थाफानाय मानसिफ्राबो ओरैनाबो गरम जागोन ओरैनाबो गरम जागोन। अब्ला जों मा जागोन? जों बर'फ्रा गावजों गावनो जोङो जिउ बावनो गोनां जालायगोन। थिग बेबायदि हुदाया जोंहा गोदोनिफ्रायनो दङ। बेखायनो जोङो दा बेफोरनिफ्राय एरायलांनो सानदोंब्ला जोङो बेफोरबायदि गावजों गाव एथ'ग्राब माने गाज्रि नासयलायनाय बा नेवसिलायनायफोरखौ गारनानै जोङो बोरैबा जोङो गोजोन खौसे जालायनानै जोङो ज' जालायनानै जोङो संसारखौ गोजोनै दैदेनलांनो हागोन। बा रायजो राजा माखासे बर'नि थाखाय बै समाव हाथियार लानानै सोमावसारबोदोंमोन बिथांमोन एक्स एनडिएफबिनि मानसिफोर दिनैसिमबो एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे केडार्स लिडार्सफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ। आरो माखासे
जायफोर बिमा बिफाजों बा न'खरनि गामिनि मानसिफोरजों मोखां नायलायनानै दङ बै बिथांमोनाबो दिनैसिमबो ओंखाम खबसे गोजोनै मोनजायाखै मानि खारन होनना बुङोब्ला बिथांमोननि केसा दिनैसिमबो जोबना थायाखै आरो बिथांमोना थैना थांनाय सुबुंफोरनि मोननांगौ मोन्थायखौ बा रांखौ एक्स ग्रेसियानि मोननांगौ रांखौ बिथांमोनाबो दिनैसिमबो मोननो हायाखै बिनि खारनाव दिनैसिमबो बिथांमोनाबो गोजोन सुक्तिखौ माने एक्सेप्ट खालामनो हानाया माने थान जागासिनो दङ गोजोना फैदों बे निस्सय नंगौ नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि बेले बेजे थाबाय थायोबा माने गोजोन होननानै साना बेखायनो निस्सय प्रमद बर' सार बिटिआर सरकारनि बिथांखौ जोङो रिकुवेस्ट खालामहरोबा आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरो जाहाथे बैफोरबायदि बिथांमोननि थाखाय बा नोंथांमोननि एबसुनि समावबो गोबां मानसिया जिउ खहा जालांदों नोंथांमोननि एबसुनि मानसिफोरनोबो दिनै जा हायो बे इलेक्सननि सिगां सिगांनो नोंथांमोना हानायमानिखौ माने बिथांमोननि अनसुंथाइखौ होयोब्ला जोबोर मोजां जागोन जों बेखौसो नुहुरो बेयाव एबसु आरो एनडिबिजों जेबो सिमा गैया मानोना एबसुआबो हारिनि थाखायनो नांबोदोंमोन एनडिबिआबो हारिनि थाखाय नांबोदोंमोन बेखायनो जोङो बेयाव सोरबा हाथियार लानानै सोमावसारग्रा सोरबा फावथेन बहिजों सोमावसारग्रा होननानै जोङो गावजों गाव दुसिलायनो नाङा बा नेवसिलायनो नाङा जाहाथे जोङो बेफोरबायदि नेवसिलायनायखौ ज्राब दोन्थ'नानै जोङो दान्दिसे सम गोजोन लामाजों आगान सुरलांनायनि सिमांखौ सुजुनानै दिनै जोङो बेफोरबायदि मोननांगौ मोन्थायखौ होयोब्ला जोंहा गोजोन फैगोनखौ आं नुहुरदों मानो होनोब्ला फैबाय थानाय इलेक्सनाव जोंहा बेबायदि मावना होयोब्ला प्रमद बर'आ देरहागोन रोखा होननानै आङो आसा खालामहरदों लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायनानै निस्सय बुजिनानै लादो जाय सानै मानसिनि मुं लादों बे जोबोद माने मुं खुगायाव लाथावथाव मानसि नङा मानोना सासे रिटायार्ड बिअ दानि बे बैसो मर देन 65-70 इयार्सनि खाथियाव बिनि बैसो आरो बे बैसोआवबो दासिमबो गावखौनो बे समाजाव आंनाव बुद्धि दं आंनाव सोलो दं आंनाव गोहो दं एब्राबलि नंखाय खोथाखौनो प्लेस खालामनो सेस्था खालामनाया बे अमरसिंह बायदि साननो रोङि सासे थार्ड क्लास माने आरो नेर' माइन्डेड मानसियासो बे खोथाखौ रायलायनो हायो आरो बेराफारसेथिं दावराव देख्रेब बिथाङा अराय गोदो समनिफ्रायनो गोबां सम जोंनि हारिखौ सावनायनि माने नेगेटिभ रलखौ बिथाङानो लाबोदों आरो बिथाङानो बिटिआर ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव नेगेटिभ सानग्रा हग्रानि बेनो गुदि बिफां होननानै बुंबाबो जेबो गोरोन्थि जाया होननानै आं सानो बेराफारसेथिं मानगोनां दिपेन बर' बिथांखौ जि रोखोमनि बिथांमोनहा फाव फान्दायनानै जोंनि समाजाव बिथांनि सायाव मोनसे गाज्रि सानखांथि लाबोनायनि सेस्था खालामदों बे जोबोर मुगैथाव आरो आं बिथांमोनखौ बुंखायो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय बिराद गोजानाव थानांगौ नङाबा मोनसे समाव जोंखांनाय जानो हागौ आरो बे जोंखांनाया पुरा दावराव देख्रेब आरो अमरसिंहनि खर'आव गोलैनो हागौ जोबथारनायाव नुनानै निस्सय बा खोनानानै बुजि मोनदों नङा होमबा जोंहा बेफोरबायदि समस्या गोबां जानानै फैगासिनो दङ जों बेखौनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामो जाहाथे बेफोरबायदि दा जालायथोंसै जोङो गासिबो खौसे जालायनानै जोङो ज' जानानै जोङो बोरैबा जोङो न'खरखौ जौगाहोनो हागोन माने बिटिआर माने जोंनिनो न'खर नङा होमबा जों साफ्रोमबो बर' फिसानिनो जोंनिनो न'खर आरो गंसे सिथ्लाखौनो जों साननानै लानो गोनां बेखायनो आङो आसा खालामबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि बांद्राय गावजों गाव धुमखि होलायाजासे बा वार्निं होलायाजासे जोङो ज'नो लोगो हमलायनानै मोखांजों मोखां बा फेस टु फेस जों सावरायलायनानै जोङो जेंनाफोरखौ समाधान खालामलायनानै लायो जों बेखौनो गासै बर' हारिफ्रा बा बर'नि गासै रायजो राजाफ्रा मिजिं थिनानै दङ होननानै आङो आसा खालामदों आरो लोगोसे गासैबो आंनि बे एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव माने रावबो बुजि गैया होननानै आं सानो मानो होनबा गावजों गाव जोङो बेफोरबायदि जेंनानिफ्राय बा बेफोरबायदि हेंथा हेंथि जालायनायनिफ्राय जों गोजान जालायना थानाया मोजां मानोना जोङो इयुन संसारनि थाखायसो जोङो साननो गोनांसै जोंनि दिनाव बा जोंनि समा जोबनानै थांबायखौनो जों साननो लानो गोनां जायो मानो होनबा जोंनि इयुननि थाखाय फिउचारनि थाखाय गथ' गथायफोरनि थाखायसो जोंहा माथा मारिनांगौ गोनां जादों दा बेखायनो जोङो बेखौनो आसा खालामहरबाय जे फैबाय थानाय बाराव जेरैखि जाया जोङो जिखुनु आं बेखौ बुङो दे आं माने सोरनिबा अनसाइड जानानै बुंनो सानाखै जिखुनु हाग्रामायानो जा बा प्रमदानो जा जाय बिथाङा मोजां मावगोन आरो जाय बिथाङा मोजां मावदों बेखौ जोङो सेलेक्सन खालामनानै जोङो देरहाहोनाया मोजां आङो बेखिनिखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंहरबाय जोबथाराव आं बेखौनो बुंबाय आरो लोगोसे जायफोर आंनि बे एनटि ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ जेन साबस्क्राइब खालामनानै लायो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायना होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोनजों बेफोरबायदि आङो अराय सम अखा नायब्लानो बा सोरांब्लानो मोजां गाज्रि खोथा बाथ्राफोरखौ सावरायलायबाय थानो हागोन होननानै आं मिजिंथिहरबाय जय हिन्द बर' हारिनि